बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव दायो जोङो मोनसे जायगायाव टुर खालामबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो बबेयाव थांगोन आङो दा बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना जोंनि डेस्टिनेसनखौ दायो जोङो लामायाव दङ आरोना अन दा रड बिथिं दङ नै आदै बेनिफ्राय आरो नै बिथिं दङ जोंहा बैनाय प्रिन्स नायना लादो दायो जोङो लामायाव थांगासिनो लामानिनो एसे भिडिअ खालामनानै दिन्थिलांगोन ओमफ्राय आरो डेस्टिनेसनखौ दायो आङो जोबथारनायाव नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय था खारन जोङो बिदि गुबुन मोजां बिदि माबाफ्राव हाबनाय जानाय नङा खारन खामानिया जोंनिया बाहाय बेलेग आरोना लोगोफोर दे नायलांबाय था आंजों लोगोसे फैफाबाय थादो नोंथांमोनाबो खबरा माबायदि थिगानो ना बबाव थांबाय थादों दा जोङो माबायाव शिलं थांगासिनो बरिया ना थिगानो खोनाबाय लोगोफोर जोङो बबेयाव थांबाय थादों नायलांबाय था आरोना जोंजों लोगोसे बिदिनो बैनाया गासिनो सालायनाया उफाय गैया गाथाबब्लानो बेसेरा खाराब्लाबो
गारियाबो फिसासा जाहैबायना जोंनिया मालायनि बायदि स्करपिय' आरो फरसुनार नङा जोंनिया गारिया ओरैबायदि समायना समायना जायगाफोरा